दे नों माबा नामा बेगदार नामा बेगदारसो माने बेगदारसो होमबा दे मोजां होथालै बहा थांगोन दैखौ बारनो हागोन नोङो जोंबा बुखारां जादों नों दै बारनो हागोन नोङो हागोन दै बारबाय थाग्राखाय हागौलै नोंसोरो गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनुष इउटुब चेनेल आं गासैखौबो दिनै गोदान भिडिअनि आंनि राजु धनुष इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लालायबाय आङो दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नै आङो दायो बेरे फुंजानि माबे जायगायाव दङ मिथिबायना नै आङो दायो दंफैयो रेलवे स्टेशनाव बे जाहैबाय रांगापारा रेलवे स्टेशन टाइमखौ नायना खोन्थासै आङो टाइमा जाबाय दायो 3टा जानो आरो 10 मिनिट नांबावगौ जोङो फैदोंमोन फैनायखौ आं माने माखासे क्लिप लानो हादिया मोनसे जायगायाव थांगासिनो आङो जों सानै आरो दा सासेखौबो खोन्थागोन आङो ओमफ्राय मानो थाखाय आं फैदों आरो मा लांनो फैदों आरो मा जायगायाव थांगोन बेखौबो आं माने नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांबाय थानोसैलाय नोंथांमोना आंजों फैफाबाय थादोलाय दिनैबो भिडिअआव आङो माने दहाय जोंनाव ओमफ्राय आरो 10टा बाजियाव आङो ट्रेन गाखोदों 10टा बाजियाव ट्रेन गाखोनानै 10टा बाजियाव ट्रेन गाखोनानै आङो दायो मोनफैबाय राङापारायाव 3टा जानो 10 मिनिट नांबावगौ माने जा जायगायाव जों थांगोन बे जायगायाव माने ट्रेना लाखिया जाहैबाय बेनिखायनो माने जों नैबे राङापारायाव थानांगौ जाहैबाय ओमफ्राय दाहाय फुङावहाय 6टा बाजि ना 5:30 बाजियाव मोनसे ट्रेन मोनगोन आरो ओमफ्राय बे ट्रेनजोंहाय जों थांफिननांसिगोन आरो ओमफ्राय आं बेखौसो नोंथांमोननो एसे क्लिप लाना खोन्थानोसै ओमफ्राय जाय जायगायाव जों थांगोन बेवहाय ओमफ्राय जों मानि थाखाय फैदों बेखौबो एसे नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै दै आङो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय भिडिअ माने दिनै एसे गोलाव जागोन आरो बेखौबो आं फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांबाय थानोसै ओमफ्राय मेन थांखिया बेनो जेनेबा जों मानो फैदों आरो मा लांफैदों बेखौ माने नोंथांमोना जोबजासे नायबासो मिथिगोन ओमफ्राय आरो जोङो माबे जायगायाव थांनो नागिरदों बेखौ आं माने नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबासो नोंथांमोना मिथिगोन आरो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय माने जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांबाय था अब्लासो नोंथांमोना मिथिगोन ठीक आसे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जों बारा गोबाव खालामला चलो लेट्स गो बेबायदि मानसिया नै दं सोरबा उन्दुलाबायना दं नै जाय जेरै गोसो आरो उन्दुलाबायदों खिन्थु दायो मोजां जादों मानो होनबा एसे थान्दाबो नालाय बोथोरा थाम्फैखौबो ओरैबायदि खम मोन्दों आङो माने एसे माबाफोरावबा एसे गोलोमनाय एसे गरम मोनब्ला थाम्फैखौ जागोन बायदि मोन्दोंमोन आङो नुदोंना नै जेराव बेराव उन्दुलाबायना दं आरो मानसिफ्रा नै दाना मोनाबायलायनो सोरांसिगोन नै दायो 4:30टानि बारबाय एबार जों ट्रेनखौ मोनसिगोन आरो ट्रेना माने गावनि जायगायाव फैबाय होनना बुंदों 2 नम्बर प्लेटफर्मावहाय माने बोथोराबो ओरैबायदि अखा हाबाय माने गुसु जालायबाय आरो ओरैजाय दं नै जों सानै ओरैजाय सासे आदा लोगो मोनबाय बे थांगोन जाहैबाय दिखियाजुलि जों आरो नैबे खाथियावनो ओंखारसिगोन नै ओरैजाय माने सानाव दा खोमसि जाबायना नै ओरैबो लामाया नै सोबानो दै जाजोब्बाय जोंनाथ' बेफोरबायदि बेगबो गैया नालाय अखायानो हागासिनो दंथारो रेबनो नैबेनो जाहैबाय 2 नम्बर बेनो खोमा ट्रेना ना बेनो दा बेनो जाहैबाय रांगापारा रेल स्टेशन जंक्सन होनो नामा बिराद बेखौलाय जंक्सनाथ' गोलैला खोमा ओमफ्राय बेसे टाइमाव जों मोनहैगोन बेखौथ' मिथिला जायखिया थांग्रोनोसै ट्रेना माने ट्रेना दायो अलरेडि स्टेन्ड जाखाबाय आरो नै माने अखा गोलैजोबो स्टेसनाव अखा गोलैजोबो जारलासो खारनाय खोन्थालांनि आं ट्रेना दासो खारजेनबाय नै स्रां जाबाय आरो खारजेनबाय ट्रेना मोनहैसिगोन आरो आधा घन्टासो लानो हागौ जोङो जाय जायगासिम थांगोन आरो बेसिम आधा घन्टासो लानो हागौ बिराद गोबाव नै आदैखौ लोगो मोनबाय गोदो माने जों रुमाव एखे खाथि थालायदोंमोन आरो थादो आदै दै जों दा ओरैसो ओंखारनांसिगोन ना ओरैसो थाग्राया बावखै आइयाव ओंखारबाय नै आयु माथो आयु
गासोबायसो दैयावसो जेबो गैयालै ओइ थिंसेयाव नै आयु माथोयावलाय ओमफ्राय नै रावबो गैया लांदां लांदांसो बे लामासोबाव खैथायाव जों मोनफैखोलै फुङाव नै 5:14 लांदां लांदां माला ओइयावसो दं नै थाग्रायानो महा गोजानाव जों आरो उनथारावसो दं नै बे जाहैबाय निउ मिसामार है नै दानि दैयाव गासोमफ्रांबायना आङो उफाय गैया दा दै हाबबाय बेजोंसो थांनांगोन खोमा जों दाहाय लामाया हो रावबोआनो गैया एसे खोन्थागोन र' ओइखे थांगोन फै बेजाल जागौमोन रायाव नै फैबाय जों रावबो गैयाबाला आसुरितसो जिरायग्राखौ नायनोसै माबायदि मैया ना जोङो दायो फैयै मिसामारि मोनफैबाय नै मिसामारि स्टेसन माने फुरा दायो माने दखाना सब बन्द आरो खुलिथ'वाखैनो टाइमा दायो जादों बेसेबां मिथिबायना नै 5:23 ओमफ्राय जों नैबेयाव माने दासो जास्ट खुलिदोंमोन आरो बिथाङा दखानखौहाय ओमफ्राय जोङो लाल साहा बानायनो होबाय नै लाल साहा लोंसै ओरै हाबाय दङ जोङो दायो मा खालामगोन मा मागोन ओंखायनो फुङाव जोङो जायनाव फैदोंना जाय जायगायाव फैदों बेयाव जों अलरेडि दासो जास्ट मोनफैबाय बेनि उनाव नै अखाया ओरैबायदि हादों नुदों दा अखा नुदोंना ओरैजाय अखाया नुदोंना आयो अखायानो अखा मा खालामगोन सोरांबाय आरो माने दाथ' जाबाय नै टाइमा 5:25 टाइम अखा हाबायना दा ओंखारलांबो हाला स्टेसना फिसा गिदिर नङा निउ मिसामारि लाइटफ्रा गोमोरजोबथ'वाखै आरो फै मोनसे मोनफैबाय ह नै सानै मानसिफ्रा माबायदि बारना फैदों नुदोंना बेखौ खोन्थानोसै आङो बेखौ मा दै होनो बेलस्रि दै हाबायथ' गिदिर जायोना दैया नन स्टप नैबेनो मानसि नुबा सिनायगोन जानांगौ होथेबायसो नै बिसिना माने थांजायानो दै बारनासो थांनांगौ माने बोरै थांनांगौ जाखो आं दा दै बारनो हायाना नाङालै मोजाङैनो दंना मानसिया खबरफ्रा नमस्कार गुड मर्निं बेना दै एकदम नै दैयाबो ओरैबायदि गिदिर माने बेलसो दैया बेयाव माने बारस'ना फैबाय आरो ओमफ्राय अखायाबो नै अखा आराम मा जाबावनांगौ जाखोलै अखायानो अखा नै हागासिनो ओरैजाय आरो जायगाया मोनफैबाय दा ओमफ्राय जों अबाव थांगोन बेखौ एसे खोन्थानोसै दसेनि उनावहाय नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय नै बोरैबा खोमसि नुबायलै जाबायसो होनबाय होलांसैलाय एबार नै बेबायदि दैया बेसे गोथौथाय बाला आंथ' बारफेराखैलै साले दैया देरगासिनोसो नामा बेलसो दैनो बियो फार्स्ट टाइमलै दिनैसो बारसिन आङो आरो बेबो जाबायदि गिदिरखा नै दैया बोरैजाय बारनांगोनथाय फैखाबाय नै दैयाव एबार दै बारनाय खोन्थानोसै आङो बेसेबांथाय गोथौथाय बैयावसो मोजां खोमालै साल दे सिगाङाव ना इयाव मोजां ना ओरै खारख्लायबोनोसै ओमफ्राय बेयाव गोथौ जागोन माबा गानबाय गामसा गानजोब्बाय नै आंनाबो गामसा गानबाय लियामथि थेबखोलायबावोसो आं दै बारबायलै जोंनो अन्थाइ दंना बुस्थुआ सिङाव नै ओंखायनो लासै लासै थांनांगौ जायो बेनो नै बेलसो दिनै साथा हमलायनाय दं अखाबो हादों गोगोमनो सानसेया सिगां सानदों नामा बोसोरै बारबाय थानांगौ ना बोसोरै बारबाय थानांगौ बोसोरै अन्थाइ गोजाथार माथो अन्थाइ गोजा सिङाव सासेया माबा नेगासिनो दङ जोंखौ जम खालामबा खोन्थाना सोर बियो नबजित ना सोर बियो नबजित नबजित माब्रै दैया माथो नोंसिना दै बारलायनांगौ
नों बारनो हागोन हाया सासेया हनै गिदिर नामा नोङो खांलायबाय जों बे दैखौहाय होद गिथावथावलै दैया माने अन्थाइ गोजा बेखौ माने सेन्देल गाननानैसो बारनांगोन हायाना होद बेलाय माथो माबायदि मानसियालाय मा गानो नोङो हा आदा होद बेलाय मानसिया नों दैखौ बारनो हागोन हाया बेखौलाय हाया बारफेराखै एसेबो बारबाय मानसियालाय खैफुट जागोन नोङो मिथिया ना मिथिया हा खैफुट जागोन नों मिथिया बेचारा खैफुट जागोन बेखौ मिथिया मा नोङो जारलासोलै दायो फैयै आङो मोनफैबाय हादान बे जाहैबाय बेलस्रि गामिखौ मा गामि होनोमोनलै राजा खोन्थालाय अ हास्थायपारा सोरबाफ्रा नुबा निस्सय मिथिबाय जानांगौ जायगाफोरखौ एसे खोन्थालांसैलै आं दाना थाबाय माने दैयाबो एसे गिदिर नङा एसे गिदिरैनो ओमफ्रायथ' दहायनिफ्राय आं नोंथांमोननो माखासे एसे खोन्थाबोबाय माने गासिबो भिडिअखौथ' लाजोबनो हादिया नालाय ओमफ्राय दायो फाइनालि आङो जाय जायगायाव फैदों बेयाव मोनफैबाय नै उनावहाय दंना नैबे जोंना सालथेया बिराद फालवन खाथार WW गेलेग्रा बायदि नुखायो नुदोंना ओमफ्राय जायगाफोरखौ एसे खोन्थालांसै नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो साथाबो हमनांगौ जादों मानो होनबा अखायाबो रेब हाबाय दङ माने दाबायदियावथ' इसिबां बिदि अखा हानांगौनि गोनांथि गैलामोन खोमा बोथोरनिसो जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय मा बियो सिबिंसो ना मोजां जादोंथ' आरोना लामाया नै लामानि बारा मोजां नंथ'आ बे बारस'नाय लामासो नालाय आं सिगां फैबाय आरो लामाखौ नुवाबाबो नै ना ओरैजाय मोजां जादोंमोन सिबिङा वा माथो दंफां गोजाथारलै ओरै नोंसिनाव मैदेर फैयो नामाब्रा फैयाना माथो अबावबा मैदेर फैनोलै फैमाराना हा इयाव तरमुस गायो बेसे गोजान दंबाय नोंसिना न'आ मोननो माबायदि ओरैब्रा हादानाव माबायदि नुबायना जों हादान बुङो जोंनि मानसिफ्रा खिन्थु बेयाव नों नायोबा हादान नंला दाहाय बिनिबो माखासे रायलायनानै खोन्थागोन आङो बेनि मा हादान ना मामार बियो जायगाया ओमफ्राय जों जाय गामियाव एसे खोन्थालांसै उपाय गैया थाबायना फैनांबाय बोथोरनि थाखाय आरो नुदाना औवा बारि ग्रोम जाजोबबावबायसो नै औवाफ्रा बा हादान होनना बुङोना बिदिखौ बहासो हादान जालायखो नै थासुमलिफ्रा बेसे गोजान दंबायलै सालथे मोनबायानोसै माथो गोगोम थाबायनाय बायदि मोनथारबायलै दिनै बेनि जायगानि न'फोरा आरो दिनै वाव हाया गोरान ना मोजां नुदां मा लादों बाजैया मा लादों बियो औ मा लादों होनदां बहा लांनो नागिरदों बेसे गोजानाव नोंसिनि जायगाखौ मा जायगा होनो हास्थायपारा आयौ नोंसिना जोनोम जायगा अबावमोनलै औ हा मा होनदो होद मोजां खोनायासैलां धिकिपिलुआ मा हारसानिसो नामाब्रा मा नों हारसासोमोन नामासै हारसासोमोन बेयाव फैनाया खै बोसोर जाखो नोंसोरलाय रायजो जानायफ्रा माबोरै खबरफ्रा मोजाङानो आइयै मोजाङानो होमबा ना ओरैजाय नै माखासे गामिनि जा बोरायफोर लोगो मोनबाय आं बर' बिमाफोर बहा थांनो नागिरलायखो नोंसोरलाय आइयौ मा मैगं लाखोलै बेसे गोजानाव माथो जोंलाय दैखौ नै गामसा गानना दै बारना फैबाय नोंसोर बोरै बारलाङो दा बारग्रा दङ बिराद गोजान बिराद खस्थ' खालामोलै माथो नोंसोरलाय नैखौ बुंलाय बेलाय मा थाइबेसे लायो बेखौ मुथा आइयो न'निनो ना ना मुलि सुलि होनाय नामाब्रा नोंसोरलाय मा गामि नोंसिना हास्थायपारा बेनो गामि बेखौनो बुङो ना हास्थायपारा आइयौ आदैनालाय आदैना एखे गामि नोंलाय अबाव थांनो खिथु हिनजावफोरजोंलाय आइयौ हिनजावफोरखौ थांफाबाय थानांगौ खिथु नामा पामसार जाबाय दे नों माबा नामा बेगदार नामा बेगदारसो माने बेगदारसो होमबा
दे मोजां होथालै बहा थांगोन दैखौ बारनो हागोन नोङो जोंबा बुखारां जादों नों दै बारनो हागोन नोङो हागोन दै बारबाय थाग्राखाय हागौलै नोंसोरो जोंना बर' बिमाफ्रा जोंना माबायदि खस्थ' खालामो बिसोर जाहैबाय जों दा जाय दैखौ जों बारना फैदोंमोन ना बे दैखौहाय माने बिथांमोना बारनानै मैगंखौ फानहैगोन आरो बेखौ एसे खोन्थाबाय नोंथांमोननो खिन्थु बिसोरसो माबायदि बारगोन बेखौ मिथिला खिन्थु आं बारनानै फैनानैसो खस्थ' मोनबाय आरो बेखौसो खोन्थाबाय ओमफ्राय दायो जों थांबावनोसै न'खौ बारा गोजान गैला होनदोंना बेसे दंबायो बेसे गोजान ससेल'सै आइया गोलैगोनलै नै फैयै फैयै बिराद गोलाव थाबायनाय बायदि मोनबाय आं मोनफैबाय नै दाना न' फारसे थांसै दाना माने अखा हादों नालाय एसे हाब्रुआथ' जाखासिगोन नङा होमबा आंसो सिगां हाबग्रोबावबाय औ नै माथो इसानाव हांसो सेनाबो दंसोगारोलै बे हांसो सेना ना हांसो राजा आयं सिनायदोंना आंखौ सिनायदोंना सिनायाखै दा सिनायाखै बेनो जाबाय नै जोंहा न' मालिकआ आयं आरो बिसालथेनि बिफा जाहैबाय ओरैजा आथिसुन थांसै ओइ नै मानसिफ्रा आयावसो दङ नोंसोर न' ना इयो नंगौ बिसिना दैखौ बिदिसो खावो नै माबा गुंग्रिं गल्डिंसो खावो बेसे गोथौआव माथो दैया गोमो मोसो आयरन गोनांसो होमबा न' मोनफैबाय नै दाना आथिं आखाइ सुग्रोसै बायला जिलाखौथ' बेखौथ' बुंला आङो दा एसे मोजां बुंसै जायखिया खोन्थाग्रोबाय बेनो जाबाय बेवाइया बे जाबाय बिसालथे ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा बियादै ओइ माबोरै दो खबरा बुंदो मोजां बोरो सासेया लेंहरलाय नों थाखो बेसे मोनखोब्रा थाखोबा आयौ माथो सारसो होनांसिगोनलै गिदिर फरायथारबाय माथो